चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयलामैला परबटझरा फोजौखां क्लाबजों खुंफुंजानो गोनां नकआउट फुटबल टुर्नामेन्टआ दिनैनिफ्राय जागायबाय। बे फुटबल टुर्नामेन्टखौ बेखेवना होयो चिरां दुवारनि एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे जोलुर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि रिंकी ब्रह्म, खयलामैला गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मणिराम नार्जारीजों लोगोसे गोबां जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा। परबटझरा फोजौखां क्लाबनि बारग' आफादगिरि सनक मुसाहारि बिथाङा फोरमायदि 2021 मायथाइयाव फोजौखां क्लाबखौ रेजिस्टार खालामनानै फैयै देग्लाय लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे थुलुंगा होनायजों लोगोसे गोजौ फारसे दावगालांहोनो थाखाय बे खेलाखौ होनाय जादों होनना फोरमायबावोदि सेथि बान्था महरै 50,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी काप आरो नैथि बान्था महरै 30,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी आरो साबसिन गेलेगिरि सायख'नाय जागोन होनना फोरमायदों। मुंदांखा महरगिरि रिंकी ब्रह्मआ बाहागो लाना फोरमायदि बेबायदि जोलुर गेलेनाय प्रग्रामाव बाहागो लानाया बेनो गिबि खेब आरो गिबि खेब बाहागो लानायानो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोन्दों होनना फोरमायो। लोगोसे बेबायदि खाबु होनायनि थाखाय परबटझरा फोजौखां क्लाबखौ साबायखर बावदों महरगिरि रिंकी ब्रह्मआ। दिनै गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलावहाय नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै बेवहाय फैनानै मोजां मोनदों। आङो ओरैनो बेबायदि फुटबल प्रग्रामावहाय गोबांथार माने प्रग्राम खालामनाय जायाखै। आफ्टार जब बियो आंनि फार्स्ट टाइम फुटबल प्रग्रामाहाय। ओरैनोथ' फिल्म एलबामफोर खालामबाय थानाय जायो, बाट फुटबल प्रग्रामाव बियो आंनि फार्स्ट टाइम आरोना। बिराद मोजां मोनदों फैनानै, बेवहाय गोबां रायजो राजाफोरजों लोगो मोनफैनानै, ओमफ्राय फुटबल प्रग्रामखौबो नायनो मोजां मोनखायो नालाय, फुटबल लाइक खालामखायो फुटबल गेमखौहाय। सिगाङाव एसे गेलेनायबो जादोंमोन आंबो, बेखायनो गेलेनो आद्रा थानाय बायदि जायो आरो आफस'स थानाय बायदि जादों। थेवबो आं बिराद मोजां मोनो फुटबलखौहाय, आंनिफ्राय बिराद सापर्ट खालामो आरोना आङो। ओमफ्राय फैनानै मोजां मोनदों आरो बेबादि मोजां खाबुखौ होनायनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट परबटझरा खैलामैला फोजौखां क्लाब कमिटिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आङो बिथांमोनखौहाय बेबायदि मोजां खाबुखौ होनायनि थाखाय। नैबे समावहाय नोंथांनि माबाफोर गोबां बा फिल्म सावथुनफोर ओंखारनो गोनां दं? बिदिथ' पेन्डिं थानाय दङमोन, बाट बियो 2019निसोमोन, ओमफ्राय बिनि शुटिं दाबो लाफिननाय जायाखै। बिनि बाखि आङो गोदान प्रजेक्ट लानो हाथ'वाखै। टाइमनि बिराद माने टाइमा थोख'वा जादों। डिउटियाबो क'क्राझाराव रेलवेआव पस्टिं जानायनिफ्राय आं एभेलेबल टाइम मोननाय जायाखै। जास्ट माने आङो मिउजिक भिडिअफोरखौल' बांसिन लाखिनाय जायो आरो दा फुल फिल्म लाखिनो हानाय जाथ'वाखै गोदान। बे फोजौखां क्लाबनि आफादगिरि नेहाथारि गासै सोद्रोमा आरो वेल विशार आरो अर्गानाइजार गासैनिसिमबो आंनि मान बावनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै आं बेयाव फैनानै माने गोजोननाय मोन्दों आरो अभारअल आं 2 बोसोरनिफ्राय अबजार्भ खालामबाय थादों। फुटबला जोंनि बे ओनसोलाव लासै माने मोजाङै मोजां मोनसे स्पिरिटआव दावगाबोबाय थादों। आं बे लक्षणखौ नुनानै जोबोद मोजां मोन्दों। दिनैबो आं बे फोजौखां क्लाबनि जेनोखि बानजायनायाव दिनै फुटबल बादायलायनाय जादों, बेयावबो आं मोजां नुदों। जायफोरा गेलेगिरि बिथांमोना मोजां प्लेयारानो दिनै गेलेदों। दा बेबायदिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। निस्सय जोङो भबिष्यतआव बेनिफ्राय आरो साबसिन गेलेनो हागोनखौ आं मिजिंथिदों। माने गोदो एसे आवगै समाव जों नुदों फिल्डफोराव अमा बा मोसौ बोरमाफ्रासो गेलेयोमोन। दा नैबे 2-3 बोसोरनि उनावहाय आं जेब्लानाखि सिसफोरनि उनावहाय जेब्लानाखि एग्रिमेन्टनि उनाव फैनानै नुदों, बे समावबो एथ'ग्राब जोङो माने गेलेनायाव बाहागोखौ नुवाखैमोन। बिनि उनाव आस्ते आं दिनै नुबाय दे मोनफ्रोमबो गामियाव दिनै फिल्डफ्रा एसे साफा जाजोब्बाय आरो बयबो जोहोलावफ्रा दिनै मोनसे गेलेनायनि आयदायाव बांसिन ओंखारनायखौ आं नुदों। बियो जोंनि थाखाय जोबोर मोजां आरो भबिष्यतआ जोंनि थाखाय जोबोर मोजां। दा बायदियाव जेनेबा गोबां सुबिदाबो दंसै, ISLनिफ्राय लानानै बेबायदिनो बहुद जोंहा नेसनेल गेमबो जाबाय थायो बा क्लाबनि बेबायदि बादायलायनाय। दा बेफोराव गावनि गेलेनायखौ देखायनानै दिनैनि दिनाव मोनसे चेलेन्जिं फैदोंखौ आं नुदों। सेंग्राफोरनि जे लाइमोननि जेने स्पिरिटआव साननाय हनायाव निस्सय जेनेबा फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो लांफानानै जाहाथे थांनानै थायो, बे मिजिंआ दिनै सेंग्राफोरनि खर'आव मोनसे खिलिखांदों। आं बेखौहाय जोबोद मोजां मोनदों। थारमाने जोंना थांनाय सेप्तेम्बरनि 4 थारिखआवहाय होनो गोनांमोन फुटबल खेलाया। माखासे जोंनिया जुग अखा हाबाय थानायनि जाहोनाव जोङो हाब्रु जानायखाय जोङो बे फुटबल खेलाखौहाय होनो हायाखै। जोङो फावसायनानै होनो गोनां जादों। दा
दुखुनांथाव बाथ्राया बेनोमोन दा जोङो फिल्डआ मोजां जाबाय दा बे हिसाबैनो दिनै जोङो सेप्तेम्बरनि 18 थारिख रबिबारावहाय जोङो बे फुटबल खेलाखौ अपेनिं सेरेमनि हिसाबै जों दा खुंफिननो मोनबाय आरो एबा अपेनिं खालाम जोंना बे परबटझरा फोजोबखां क्लाबा थांनाय 2021आवहाय जोंना बेबायदिनो रेजिस्टारि जादों दा जोङो बे क्लाबा रेजिस्टार जानायनि मुङावनो जोङो बे फुटबल खेलाखौ होनाय जादों दा बेबायदिनो गोबांथार गोलैसोनानै थानाय लाइमोनफोरखौ बेबायदिनो जौगाखां लाबोनो थाखाय जोङो बेबायदि इनकारेज होनो थाखाय जोङो बे फुटबल क्लाबखौहाय जों बे फुटबल खेलाखौ जों माने होनाय जादों आरो दा जों परबटझरा फोजोबखां क्लाबनिफ्राय बेखौनो रायजो राजानिसिम मिथिहरनाय थाबाय जोङो बेबायदिनो परबटझरा फोजोबखां क्लाबा जोङो बेबायदिनो उइनारनि थाखाय जोङो 50,000 होदों आरो रानार्स आपनि थाखाय 30,000 लोगोसे बेजों लोगोसे गेम मानि दङ आरो बेजों लोगोसे बेबायदिनो बेस्ट प्लेयारफोर थागोन आरो ट्रफिया देरहानायनि थाखाय 27 इन्सि ओमफ्राय जेननायनि थाखाय 22 इन्सि बेबायदि खालामनाय जादों आरो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ